बानायनो नागिरदों आरो ना लोगोफोर दतमायाव गाबोनहाय लास्ट ओमफ्राय दिनै थांखाबाय माबायदि जादों बेखौ नायनोसै आंजों दं सोर रसबो दंफायो आरो हेल' गाइस जोङो दा मोनथानसै दतमा नायलांबाय थादो ओमफ्राय जोङो देखायगोन आरो लामाया माबायदि दाथ' दतमा लामाया बिराद मोजां ना माबायदि साजायदों बेखौ देखायजोबगोन आरो ना किफुलका लोगोफोर नै हाबफैबाय सिङाव जोङो बरियाखा नायनायसै सेकेन्ड दे दिनै गाबोनहाय लास्ट दे मानसिफोर दं गासैखौबो नोंनि गाबोनहाय दैदेनना लाबोनानै गाबोननि प्रग्रामखौ मोजाङै दैदेन गोनां जाफुंहोनाय बायदि अ आइनि इसोरनि बिमा नों मानसिनि बिमायाव मेसेजनि फैदों बे दिन्थिखौ गथाय Maria इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय बिदाजों थैनाय समाव आमेन खुलुमो मारिया अननायजों बुंफबनाय फोरबो नोंजों लोगोसे गावनि द तिने गान पिठा अने याय गोटेन पिठा ओनागी भरदान आदा और उनी पति गान थेना आज सावते आज बाबा मेनाया ओना भरदान तुलुय उनी दे भराते आइमा गोटे पिठा हुई चुकिदा और जतो हर को बी उचुइना दुलड़िया गिद्रा को तिहिं आपे पहिल कम्युनियन पे आतांगे कना नियर ना मतलब द चे कना जिसु मसीह दो अडी सुर रगी मेनाया जिसु मसीह दो अडी सुर रगी मेनाया चिदा जे आ थोड़ा दरी खाएगी उन्हीं दो पिठा चिंत पे न्यामिया Bhuhuma sanse gwmwrlangwn githoma lage Bhuhuma sanse gwmwrlangwn githoma lage Bhuhuma sanse gwmwrlangwn sanse suma ini संसाराव फोरबोनि फैफिननायसिम बेनो जागोन संसारनि जोबनाय बोथोरा Sanse